जिरख'नाय सनानै दाउदै गदै हाफाफा ओंख्रिफोरखौ ओरै एल'नानै ओरै जाहोलानांगौ गावनो संनाय खावनाय महरा दाबो जाया दासिमबो जाया माला मोनजानांगौ जाखो बिदि माइ हा मानि बावजानांगौ बिदिखौबो मानसि गोब्राब नोंसिनालाय जोंनालाय माथो बागदावा धड़कन ये कहती है क्या दुनिया से क्या लेनाอะไรबेखौ हम होनांगौ उनावहाय आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबा खनसे स्ट्राइक बरायहरनाय थाबाय आरो ना गोसो गोरबोनिफ्राय माने आंबो एसे नै मोसानाय प्रेक्टिस होगासिनो दं आरो ना बै एफसु कम्पारेटिभआव मोसाहैनो नागिरदां माने फुरा मोसासिफोरलाजोबनानै फैगोन आरो ना गानाबो डेन्जारखा दि बयबो मोसानि खौसे जाना होननायसो आरो ना जोंनि खाथियाव जानाय कम्पारेटिभआव आरो ना हांख्रायाव दं नालाय ओमफ्राय माने दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिबना हो आरो ना थाब आंथ' जेखौ जेबो बुंथ'ला जायखिया नायलांदो आरो ना चलो आरो ओरैहाय माबा बिमाया मा संलागासिनोथाय सोर फैनो नागिरदों आंनोबो खोन्थायाखै आरो ना लागाव माने अनला ओंख्रिया जोंना दावग्लिजोब्बाय आरो ना रायजोफोर एकदम माने मल संगासिनो जोंना आइयाहाय सोर फैनो नागिरदों नै आलासि फैना सोर आलासि बेलाय आलासिखौनोसो खिथा जाबाय आलासि फैनो नागिरनायनि ओंख्रिया नायलाय गोथां थां एकदमबारे खारै होथ'वाखैना खारै होथ'वाखै अगदाबा संनायनि मजाया आलादा जायो आरो ना माने गेसाव सङाखै अनला ओंख्रिखौ माने बेयावसो संनांगौ आरो ना दुगा दालाय नङा ना बेलाय औ होनदों सैमायाबो माने अगदाबा संनायनिया फ्रा गोथाव जायो आरो ना एकदमबारे मल जानो हिट जायो आरो नाफाम होस्लायबावनांगौ आरो ना रायजोफोर नाफाम होबा बिराद बरिया जायो आरो ना मल जागोन जों दिनै अनलाजों माबाजों आरो ना रायजोफोर अनलाजों दाउजों आरो ना माने आलासिखौ सोर फैनो नागिरदों आंबो मिथिया आंबो खोन्थायाखै आरो ना रायजोफोर खालि आं जाग्राल' आरो ना बिख्लाया एसे गोरा थेवबो बागदावबाय आरो ना जोंना बिमायाहाय अनला संनायफ्राव गान खननांगौब्रा अनलाजों आलुजों संबायब्ला अनलाजों दाउजों संबायब्ला गोसो होसारनानै थावल' खबदो होनलानांगौ बिमाखौ बागदाव खारै लुबाय आरो ना लागाव जौ गोजाखौनो लुबाय आरो ना रायजोफोर एबार खारै होनाय लोगो लोगो अनलानि लाल कालारा गोजा जानोसै आरो ना रायजोफोर गथ' साइस जाबाय ना जा लोगोखा सानैजों नाय फालिखौ नायलाय थफि खाबा खामान्द' नुसैलायबावसो गावखौ खामान्द' होननायखौ नायलाय थफिया लावलायलायबावो दाउजों ओमफ्राय दुन्दिया गोरलैजों नोगोर गोथाव जाबाय माथो बेफोरसो ओंख्रियानो ओंख्रिलै जोबा बेदरजोब नायल' आं देखायलांबाय थागोन आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलि फुरा ओंख्रि दं जोंनाव दिनै मल जागोन जों जाबाथाय जाबाय खेबसे 7 सिरि गाहाम जाखायो जोंना र' देखायोना मिनलायो फाग्लिया जोंनि न'नि मानसिफ्रासो मालाबा ओरैनो थाग्रा सोरबा हासिब सिबनाय जागासिनो सोरबा ओरैजाय मा होनोमोनलाय माइसा दांगासिनो रावबो ओरैनो थानाय नङा जोंनि न'नि मानसिफोरखौ आरो ना फुरा खामानियाव बेस्थ' जाजोबो आरो ना माने लकेल मैगं जागोन जोंहा दिनै मल सासे गय बिफांखौसो एरहोखोबा हनै फाग्ला माने मैगङाबो दासो खिलिहांदों आरो ना रायजोफोरा एकदमबारे फाथो जानो ना माबा माबि जानो लाइ जानो लाफा जानो दुन्दिया जानो होगासिनो जोंना हनै एरखुट लानानै जावरिगासिनो दं आरो ना दाखालि आं जावग्लिजोबनो हाया बेनो आरो ना रायजोफोर ओमफ्राय ओरैजाय हिनजावाबा मा खालामदों भगबानहाय जानो दिनै मा जाथिथि गोजा जा नुखोब्रांलाय मानसिखौलाय माबासो फुनदों नामा नोंलाय वा दिनै माबा दुलुरस्रि नुस्लायदों आंनि हिनजावखौहाय माने फ्रा संखावगासिनो दं आरो ना रायजोफोरनो बादियाहाय बेदर होनबाथाय एकदम सिगां बारसिनखायो आरो ना मा जानोलै आयो दिनै आयौ नै ओंख्रिफ्रा अमा बेदर ज्लाव मेजेमजों कफिजों आजां बिदिजों मोनजानांसै फुङा जायोलै आंनि सना फिथर माइनाव खामाल गोजा जा खावलाय जागालि नै आगै जागालि हाय फावा लाफाया नोंखौ आं लाफाखाया ओमफ्राय ओंख्रियालाय माबि नैबेहा मादि खोमा जिरा नाङा बेखौ होबा मोदोमा अमाजों खफिसो ओमफ्राय नैबेलाय माबि नोंहालाय अनलाजों दाउजोंखौ नायनांसै नङा नैबेखौसो होनदा नैबे माबि लकेल दाउ आयौ हैस बेदरजों नै रायजोफोरा आइखोमबो जोबनो रोङा एला दा नैबे बिखाखौ साखिग्रोदो बोरैबा बे जुदि गोमानांगौबा नोंखौनो हमबाय आं डाइरेक्टनो दाउ लकेल अमाजों कफिजों खुनु मा जानोलै सयथि आजां गाजां दङ नैबे साहा गोदि नामा लोंनांसिगोन बेखौ फुदुंहरलाय जानुलाय बिमा मानोथो ओरैनो बेखार जालाबायनोबा गाइखेरखौलाय ना मा होनो कफिजों अमाजों संबायब्ला लकेल दाउखौ हारसिङै एवबायब्ला गोसो होसारनानै सानजों जादिनि बेफोरबायदि संनांगौब्रा सङोबा माने संनायाव आं नोंखौ दोंसे गान खोनसैबाथाय माथो फाग्लि दैखौ एथ'लाव होनांगौ आरो एसेल' होनांगौ
ब्लाउस गोमोजों मानसिखौ माथो बोरैबा एंगेलजों नायबा बाथ' नुस्लायो आरो बोरैबा गुंखिफ्रा बेसेबां दं दाम दाम सेरबासो दंखायो खोमा खिफ्रा नायलाय आथिं 8 केजि दंखायो दां ओमफ्राय माने नोंखौ आङो गान खनसिखायो आरो ना माने नों संनांगौब्रा अमाजों कफिजों बेसेबां गोसो लायो लकेल दाउआ सिंगेल नालाय अखुन्दा बोराय जास्लायनानै माने मल मल जागोनलै आरो ना रायजोफोरजों दिनैहाय माने बेदरजों बेदर होनबासो माने सारायफ्राव नायबासो मोजां मोनखायो आरो ना गोसोफ्रा फ्राद मोनखायो जै बेदर गैया सारायाव नायबाथाय गेस जानाय मोनबायबो नङा बिमा जागालि हायफावा बेसेबां आलो आलो दोनफैदों नोमा मोना गोदो बेखौनो आंनो हरनो नागिरलायबामोन दा बेसेबां बेदर जाहोदों अमाजों अमा लकेल दाउजों दाउ सेसाजों सेसा आरो मा बेलाय ना मा होनो बिमा बिखुनजोखौ नाहरलायबाव फाग्लिया इयो लाथा बिमाया नुबाय नों लागायगासिनो जोंना माबा अनलानि मा लायलायखोथाय फुजिना नाट माबासो गंगार दुन्दिया होबा बिराद बरिया जायो ना एकदम अनलाया साखो बिखो आरो एकदमबारे गोदै गोथाव लाजाखाया आरो ना रायजोफोर दे लागाव मल मल जानांगौ खोथा दं जय हो थौ बिमा जोंहा सानैजों क'क्राझार टाउनाव बेरायहैनो अमा नायथाव ना मा होनो हाब आदा बाव मोनोब्रा बिदि गारिखौलाय मोनोलै फंबाय खाथियाव मोनो होननायसो आजि नङा बिमा नों लोगो आंजों लोगो फैदों नोङो बिदा खेंदो बिमा थिंजोंबो सिथाबनांगौ नोङो खनसे नोंफानि थाबायनाय जायो बे एकदमबारे सावलन बावलन नुखायो नालाय मानसिखौ थिखि थिखि जलबा फ्रेश कहा ये जलबा जास्लायनांगौ नोङो थिखि थिखि जलबा फ्रेश कहा ये जलबा एकदम हाफाखालि नुखायो माने अमाया जोंना नाहरगासिनो दं आरो ना हनै लेन'भ'आहाय लेन'भ' अनराय लाबाय माने अमा नायनो फैदों आरो ना हिन्जाव जाहाजोहाय माने खाथियाव खाबा अमा खि मोनामोन नालाय नैबे हायावहाय खाफैबाय आरो ना आयं मोननियावहाय एकदमबारे माबा फाग्ला फामफोर नुखोना माखो जायगायाबो बोरैबा नालि जौखोन्दो 70% मोनामबायलै मा नांगौ हा जि गिदिर जाबाय सिनस्रि देरनानै दासो माथो 8,000 जादों बिमा नों नैबे अमा खिखौ गलदब खननानै जालायदे मा जाखो गोदाव सोरावनो अमा खानाया बिदि जायो नामा थांदो मोनामजोब्बाय जायगाया बोरैबा 70% 50 जौखोन्दो मोनामनाय होनबाय नोङो एकदमबारे आदारखौ बेल' होयो नालाय ओंखायनो आगोल गोमोन अमायाबो फैजा थांसै अमा नायखांबाय जोंहा सैमाया नाहरगासिनो दं आरोना जोंखौहाय दुगा सानैजों सोर गुफुरसिनलै आंजों हायालै नों खामानि गैया मिथिया थैया सोरना बांसिन आंना आरो आंनो गुफुरसिनबो नों आंजों थाफानो समायबावासो फाग्लि आंजों थाफानो समाय नोङो बिमा बे साहा गोदि फुदुंनो थिननाया फुदुंगोन ना फुदुङा लागाव साहा गोदि फुदुंबाय माथो बेफोरबायदिसो जानांगौ दा हिनजावफोरा बिदिसो अनजानांगौ दा आंखौथ' मा अनोब्रा हिनजावालाय आये लोखि जिरख'नाय सनानै दाउदै गद हाफाफा ओंख्रिफोरखौ ओरै एल'नानै ओरै जाहोलानांगौ गावनो ओंख्रिफोरखौ एल'नानै गावनो जाहोलासिनांगौ ना बिमा सिनि होजाहा बिमानि लोखि आंनि जिरख'नाय सना दाउदै गोमो हाफां फां गुरबाब्ला गन हाफा साइज गन हाफा मोखां आखिनि खहाया एकदम बोरैबा सामब्राम गोथां दाबो मोनायो अनलाया मादा फाग्लि नङा माथो बेफोरलाय अनला संनाया माबा साखि लाग्रोबावबायसो एकदमबारे साखिनाया मालाय मोनसेल' मोजां बेयाव साखि एकदमबारे बबे बाहागोआ साबसिन बेवखौसो साखिखाबावो मानसिया माबासो अनलाया मोनखांबाय अमासो लागायफैदों मानसि फाग्लिलाय साखिनायावबा देन्जारलै नोंसोर बेखिनियानो आरोना अनेक जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायल' इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बाय मोजां मोनोबा गावसिनो हरबानो जाबाय